बार्थडे बया नै घरि गानदों, रेड कालारनि गस्ला गानदों। नुबाय दिनै फुरा गोदानजोब। दे खुलुमबाय लोगोफोर होनलाय। खुलुमबाय लोगोफोर। नोंथांमोनखौ नोंथांमोनखौ मादैनि चेनेलाव मादैनि चेनेलाव बरायहरबाय। ओमफ्रायो? ओमफ्रायो? दिनै नोंना मा सान? बार्थडे। बार्थडे। बार्थडेनि मा मा जाहोगोन? बेदर। मा? ओमफ्राय ना, ओमफ्राय अमा बेदर, ओमफ्राय केक। लायबाय? औ। ए। लायाखै। Happy birthday to you बगामुला। Thank you. वा welcome. बे जाबाय मामिमोननिफ्राय लाबोनाय दाख्लैहाय। नै बार्थडे बया। दे। बेलाय? सबाय। बेखौसो जागोन जों। बार्थडे बया नै आंनो मेथाइ लाबोदों। मेथाइ मा मेथाइ बेलाय? मा मेथाइ? चावमिन। चावमिन। मानोलाय मानो हैबाय? मामिनो हैबाय? औ। मामिना आलदा लाबोखायो ना इसिना? लाबोआखै। बेनो। बेनो ज'। ए। मोनसेल' बार्थडेनियानो नुवाखै आखायाव। आखायाव खरि। बार्थडे गिफ्ट मोनदों बेया नै जोंनिफ्राय। आखायाव खरि। नों माबायदि मोनदों गोसोखौ? मोजां मोनदों। दे ओमफ्राय दे मानसिफोरखौ बरायदो दे आंनि चेनेलाव दे। खुलुमबाय। खुलुमबाय लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनखौ नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। मादैनि चेनेलाव। मादैनि चेनेलाव। भिडिअखौ जोबजासिम नायलां। भिडिअखौ जोबनायसै जायो। I love you लोगोफोर। I love you लोगोफोर। दे होनफिन। I love you सनाफोर। I love you लोगोफोर। सनाफोर। I love you सना। मुवा मुवा। दा जों मा जासिगोन? चावमिन। आनारस जानो नागिरदों चावमिन। ओमफ्राय मेथाइ। मामिनो लाबोगोन ना लाबोआखै चावमिना? हा? मामिनो? आनारस ज' जानोसै ने? मोनसेल' लाबोदों। नैबे आं सुटिंआव थांबा लाबोनायमोन बिबारफोरा नै जौजोब्बाय ओरैबो। ओमफ्राय बैथिं सान बिबार नै लारि लारि आमथिखानिफ्राय लाबोनायमोन आरोना फिसा फिसा, ओमफ्राय दा नै देरजोब्बाय। हरै देखायजोब आंनि लाबोनाय आं गायनाय। आंनि गार्डेना। आरो हरै आं गायनाय खिथाजोब। ओमफ्राय नैबेखौथ' बायनासो लाबोनायमोन, नै थैलाजोब्बाय। बेफोरो नारु गायना होजोबनाय आरो जिं जिं, ओमफ्राय मोसौआ माखासे जाजोब्बाय। बोलो होनाया। मामि। हो? बेखौ सोरनो लाबोदों बेखौ? नोंसोरनो। मामिनो? ओमफ्राय मानो लाबोआखै ना बाबा लादों? मामिनो लाबोदोंमोन। ओमफ्राय बेखौ? औ। ओमफ्राय जोंनो मानो लाबोखो? आं नोंसोरनो बेखौसो होफैनो नागिरदोंमोन एगिनायखौसो। एसे लाखिदो दे। औ दे मामिनो हैदो। माबाया मेथाइ लाबोदों मानसिफोरनो होनो हो? बार्थडेनि। औ मिस्थि लाबोदों। अ मानसिफोरनोसो दबोजोब्बाय। दबोजोब्बाय। लाबोजोब्बाय। मानसिफोरनो लाबोजोब्बाय। मानसिफोरनो होबोजोब्बाय। सोरनोबा सोरनोबा होबाय। होबोबाय। औ। ओमफ्राय होबोजोब्बाय। लाबोआखै? हो? लाबोआखै नों हैदो मामिनो हो बेखौ। आयु हारसिं जाजोबसै आरो नों नायगार नायगार अयनायलै जासिबाया आंबो नैबेखौ बिखुनजो हरनायखौ हारसिं जाजोबगोन आनारसखौ। आइ फिसा आइ फिसा आइ फिसा। जाबाय दा बेथा दे जाबाय दे। गोथाव। आंनो होआ दा बे आंनि बाहागो आरो एसे जाबावदोब्रा। जादो ओमफ्राय जागोन। एसे जादो आइ फिसा गोथाव आं दौबाथाय थावसिन जायो आखायानो मा दंथाय नैबाव। औ माखौ मोनामदों? आइ। नुनाया। अयनाय डाइलगखौ होनना नोङो मोनजागौबा मोनजाबाय थागौबा मा सैथान बेलाय मोनजागौबा मोनजागौबा। आं मा मोनामगौ फैदों दे। हेल' लोगोफोर नै खुलुमबाय। दादिया नै माबा चावमिनखौ जाजोब्बाय। आंनो होआखै आजा आंनो। हो? आंनो होआखै। मादैनो होआखै। आंनो होआखै। आंनो होआखै। हारसिं जाजोब्बायना। हारसिं जाजोब्बाय। थगायनानै होनबावबाय आरो। नै। आयौ, आयौ, आयौ। ब्लगार। जोंनो होबावा ने आनारस हादों ने नै। नै आनारसा। ना नै दौनां नै मादैनो। दासो दौफ्लादों दै दहाय होआखै। दासो दौफ्लादों नै दादिनो साला। दादिनो नो। मादैनोसो दा। माबा मादैनो। नों गाव जाजोब्बाय। नै गाव जाजोब्बाय। नै लोगोफोर दादिया जाजोब्बाय नै नै चावमिनखौ नै जाजोब्बाय। गैला खालि गोजाल'सै। खालि गोजाजोब खालि गोजाजोबसै गैला। जाजायो जेबो नङा मोजांसो। मिसुगुरखौ जायो दा। मिसुगुरखौ जाजाबा जानोसै हानायनि सायावसो जासिगोन बे बोरै जाजायाबा जायो। जाला। मारै? जाजायाबा जाला। आं गिदिरखौ लाबोनो थिनबाय थोरसिखौ। बेखौसो हेमिसार होननानै हरदो होनना लाबोनो थिनदोंमोन आं। हैफिन। फेरेबखंनि हानाय होनबाथाय। बेखौ सोर हरा दे? फिथाइखौ सोर हरा दे हेमिसार? हा? फिथाइखौ सोर हरा? आबै। सोराबाय सोराबाय। Thank you आबै लोदो होनलाय। Thank you आबै लोदो। बेयाव नायना होन। Thank you आबै लोदो। ए आबै हरदों होनना मिथिबाव सोरनि सोरनि बिमा हरा? आबै आमथिखानि। मादैनि। आबै आमथिखानि मादैनि। Thank you. आबै आमथिखानि thank you. खेबसे खुलुमबावदो आबै लोदोखौ। आबै आबै दे लोदो दे मुवा होन। दे आबै लोदो। आबै लोदो होनब्रा। आबै लोदो होननानैसो आबै खुलुमनांगौ। लोदो मु। जानोसै जों दा बेखौ खाजि नायम नायम। नैबे लबारा जाबाय मा होनो बगाखौ मामोनलाय बेफोरखौ आं बगाखौ मा जाग्राखौ गावनांगौनि थाखाय ना। मोनथ' मोननांगौबा दाख्लै आयो मावजिखौ बोरैबाफोर आं मोनथ'नांगौ मोनबा एक लान्जायाव हमनानै होखागौमोन आं। गाबगुलायदों नामा नों? ओंख्रि संनाया हारसिं गाबबाय थाबाय रा बे। ओमफ्राय मा ओंखाम जालायबावाखै नामा नों? बुले ओइ दादि मावजिया। बे जोंनिसो बिरलिसो बे बिरलिया बिदि नङा। बिरले बिरलिया मालाय गेलेफायोसो। बिरले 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 मे मेगना मिक्सि आंनि थाखायले। बे गोसोमासो। संख्रि देलाय फंनैसो खिथादो बगाखौ जाजानानै माबायदि मोनखो? बेखौलाय मा गोसोआव बेसेबां दुखु दङ। जायखिजाया जानायनि जानाय मोनसेसो रेगा गालांबा मोजां जागौमोन आरो। ओमफ्रायो गोदोनायाव गांग्रिंबो गानहोदोंमोन नालाय ओमफ्राय गांग्रिंफोरा थालांबाबो अरजालामोन 10 थाखा गोजो लादोंमोन। ओमफ्रायो जादोंबो गोसोआ जादों होननानै मानियाखै आरोखि। खोमोन दोंसेबो थालाङाखै ना? खोमोन दोंसेबो थालाङाखै माने माबा मोनसे बुस्थु रेगा गालांबा जाबायहाय जाथोंसै दे बिदि सानसिगौमोन माने। फैगोन फैगोन मोनबाय थायो दा। जानायखौबो नुवासै नालाय जेबो थालांनायबो नुवासै बिदिखायनो फैफिनगोन फैफिनगोन मोनबाय थायो। ओमफ्राय खारबाथाय गांग्रिङा खारबाय थायोमोन नालाय गांग्रिंखौनो बोरैबा खोनाफा माफा खारनाय खारनाय खोनाबाय थायो। गोदान लायफिनसै ना? गोदानखौथ' लायफिनगोन। मासे मासे लायफिनसै। मानै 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 मा माथाम जाबाय जोंना। माथाम जासिगोन। बेयो माबाया मुलाया बिमा जाना बिफा जाना थाथोंसै देन्जार जानानै जंग्रा थाथोंसै। ना बिमा जानांसै। बिफासो जायो दा हौवायालाय। बाबाय जागोन दे। बोरै जाबा जंग्रा जाया। नोंसिनि मामिनोबो लांदो दे एसे। माखौ? बिमानो हर फिसानो। गयिं फेरखं थांबाय होनदां। गयिं गयिं मा गयिं ब्रा? गयिं माने थांबाय होननाय जायो बर'नि इंलिसनि गयिं होनो बुजिया। ए गयिं गयिं। गयिं गयिं। देलाय माबाखौ अखा हाबाय। अखा हाबाय। कामिं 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 कामिं। बेखौ मामिनो लांदो नै। लोगोफोर नै हेमेसारि बाद्रिनि आब'आ बिरियानि संनानै होफैदोंमोन, ओमफ्रायो एसे जाबाय आंबो। नाराव दा ओंख्रि संहोलां जाहोलां जागासिनो जाबाय। ओमफ्राय नै बुरजामोन आरो, ओमफ्राय जों एसे जाबायना। लोगोफोर, ओरैजाय संगासिनो नै बयलार, बेखौ संगोन लावजों। ओमफ्राय दाख्लैहाय न'आव थांबा लाबोनाय लाव दंबावोमोन नालाय थाइनै, बेजों संनो नागिरदों। ओरैजाय संगासिनो, आं सङासै गाव संनो होननायखाय। हिनजावफोरखौ बारा खस्थ' गैया। खावलाया। मा खुदुमलांगोनथाय बाव। सिखावा माबा खावना जायाखैमोन, बेनिखायनो दाग जाबाय। औ। एवगासिनो मालाय। आराम मस्ला देनानै होदो दे आंनो दे। अके। टाइमा नायलाय बिदि जाखो बवा 8:43। 8:43। माने दिनै आं सागोन जोंनि सेसाखौ जाग्रा मावजिखौ आरोना, माने बगाखौ लांग्राखौ दिनै सागोन आं, नांग्रोनाया नायनि। माने सानफ्रामबो बे फानजारियावनो थांलाय फैलाय खालामबाय थायो आरोना मावजिफ्रा सेसानि थाखायनो। लोगोफोर, नै मुलाखौ मिजिङा जाख'बा लांनो फैबाय। औ, जाख'बोदोंमोन ना, बेखौ जाख'बा लांसिगोन। ओमफ्राय नै आजा। मा? नै बामस्राखाबाय मालाय नै। मोजां मोनदों। लांसिगोनखाय माबायदि मोनदों बेखौ लांसिगोनखाय? गाज्रि मोनदों। ए। नै। बामस्राखाबाय। बामस्राखाबाय मालाय। अनस्राखाबाय। फामसाखाबा गोदान लायगोन जा गोदान लायफिनसै। ए माबाब्रा बेखौ जाखबनो बेखौ माबानोसै, मा होनो, गोरजिया हरसै। देनां बिनि फिसाखौ लाफिनगोन। गोदान बायफिननो। जाखबनाव हिनजाव दं, ओमफ्राय हिनजावनो बेखौ गोरजिया दोनहरसै, हाबा जासिगोन सानजों बेजों। ओमफ्राय जाखबनाव बेबायदि हिनजाव दं, ओमफ्राय मानैजों हाबा होनानै देनां आगै बायबा, बिसोर सानै आगै बायबा, बिसोर सानैया मुलाजों बे जाखबनिजोंआ आगै बायबा बे आगैखौ लायगोन, ओमफ्राय बेयाव उनावहाय बेखौ लाबोफिनसै, माबाखौ मुलाखौ लाबोफिनगोन ओमफ्राय। जोंना होमबा मोननै जाबाय। औ, समान समान रानगोन। जोंना होमबा फाइभथा जानो हागौ, आगैया बुरजा जाबा। उदैनिफ्राय देरबोबा। औ, बुजिबाय? देनां आगै फैबा नोंसिनि उन्दैफ्रा। मुला। मुला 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 मुला। मुलानि दावराव लांसिगोनखाय। मुला मुला मुला। मोदै गदों नामा मुलाना? फैबायनो नै, लांसिगोन। फैबाय। बिथाङा लांसिगोन आरो फाइनालि गोरजिया लांसिगोन, गोरजिया लांसिगोन, गोरजिया देरबायमोन। हा, गारियावनो थांगोन। हरसै दा आखि हरसै ने, देनां बायफिनगोन ना आगै। बिदि हमनो नाङानो, खोमायाव दाहम। गोमोन जाया दा? गोमोन जाया। ओंखायनोसो गोमोन जाया बारा, बेनि थाखायनो। मोननै जायगायाव दाहम, खोमा नै गोदोना। मावजियासो हमजायो आरामनो गोदोनायाव। गोमोन जानाय नङा आरो। माबानायाव होसोनायाव मोनोबाथाय खोमायाव थोस लाबोयो आं बारा, बियो आराम लांसिगोन। फिरखं बिदाय होनोसै। बे उन्दुसिगोन जेब्ला आराम बैलाय। फिरखं। अबाव थांनो मुं साननाय गारि गाखोनायखौ जाख'बांसिगोनलै आदि। बाय बाय मुला। बाय बाय मुलासो दा बेयो, बगा मोनबाय थायो मुला। बाय बाय ए मुला। गाबदों नामा? गाबदों, गाबदों मुलाया, गाबदों, गाबो दे बेयो मुलाया। जिखुनु नोंनो हरबाय माबाखौ, मा होनो, मा होनोमोन बेखौ? मुला। आदि ना मामोनलाय? औ, आदि। गोरजिया। गोरजिया। गोरजिया दोनहरबाय। फेरखं, नों दुखु मोनदों? थांनोसै आं मिथिला, हनै सिन्था जालांबाय। फेरखंआ खेबसेबो रिन्सारखौनो होआसै। थांबाय मालाय गोरजिया थानो। बाय बाय मुला। दे। दे। लांबाय मुलाखौ बिरगं सेस दे थांदो ओरै बिजु बाय बाय। गैलालै बिरखंआ बिखा खामजोब्बाय खोमा। लोगोफोर माने न' खाथिनि सेसा जाग्रा आरो जोंनि बगाखौ लांग्रा मावजिखौ दिनै बुथारबाय आरोना।